हाय गाइस, दिनै आं बे भिडिअआवहाय नोंथांमोननो फेसबुकआवहाय माबायदि डार्क थिम एक्टिभ खालामो बेखौ देखायगोन। So welcome back to my channel. नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नाय, मोजां नायनानै ओमफ्राय आं जेरै खालामदों बिदि खालाम, अब्लानो नोंसिनाबो फेसबुकआवहाय डार्क थिम एक्टिभ जागोन। दायो जोङो स्टार्ट खालामसै। भिडिअखौ स्किप खालामाबासिनो मोजाङै नाय। स' नोंथांमोनहा फेसबुकखौ खुलिनांगोन। फेसबुकखौ लगइन खालामनानै स्क्रिनाव जे बिदि इन्टारफेस नुजागोन, बिदि इन्टारफेस नुजानायावहाय नोंथांमोना बै गोजौनि आगदाथिंनि खनायावहाय मोनथाम लाइन नुदों जे, बे मोनथाम लाइनावहाय क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनायनि उनावहाय बिदि नुजागोन स्क्रिननि इन्टारफेसावहाय। बेयावहाय नोंथांमोना गाहायाव लांनानै ओमफ्राय बेयावहाय डार्क मड जे नुदों, बे डार्क मडआवहाय नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनांगोन, अब्लानो नोंसिना फेसबुकआवहाय डार्क मड एक्टिभ जागोन। दायो जों ट्राइ नायनोसै। आं क्लिक खालामबाय, दा नुबाय नोंथांमोन फेसबुकआव डार्क मडआ एक्टिभ जाबाय। दा नै गासिबो डार्क मड जाजोब्बाय। स' नोंथांमोन आरो बेखौहाय नोंसोरो डार्क मडनिफ्राय बोखारफिनोबा आरो बे मोनथाम लाइनावनो थुफिननांगोन। बे मोनथाम लाइनाव थुफिननानै बे डार्क मडआव जे नुदों बेखौ नोंसोरो अफ खालामनांगोन। अफ खालामबा दहायनि बायदि जाफिनसिगोन, सिगांनि बायदि। दा नुबाय सिगांनि बायदि जाफिनबाय। दा जों बेयाव लांनानै डार्क मड खालामना दोनफिनसै। अके, दा नुबाय डार्क मड जाबाय। दायो नोंथांमोनहा माबायदि डार्क थिम एक्टिभ खालामो फेसबुकआवहाय मिथिबाय जानांगौ। स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनो बावनाङा। अब्लानो आं दा खनसेयाव भिडिअ आपल'ड खालामबा नोंसिनाव नटिफिकेसन थांनायनि थाखाय। दिनै बेसेनोसै, बाय।